मानगोनां प्रमद बर' बिथाङा एक्स एनडिबि फोरनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला मावथों आरो जा नोंसोरथ' जेबो मोनाखैना जा मोनाखै नै एक्स एनडिबि बिथा हारिनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै जेबो मोनाखै बेखौनो खावलायदों प्रमद बर' सार बिथांखौ बिथांमोननि बिमा बुरिखौ नायनानै न'खरखौ नायनानै जा मोननांगौ बे न'खराव नोंथांमोना होफैदो रायजोआ खुसि मोनगोन न'खरा थांनानै थागोन नङा होमबा न'खरा थांना थागोन आरो जेबोथ' गैला न'खरा नै सिलिंखार जाजोब्बाय न' मोजां गंसे गैया दा बिनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ पावाराव जाया दङ आं बेखौ खावलायनोल'सो हागोन गोसोखांफ्लाय होनो हागोन नैबे बिमा बुरैखौ दिन्थिनोल' हागोन नोंथांमोना अननानै बिथांमोननि मोननांखौ होदो बाजैयाबोथ' बिसाय गैला बिथाङाबो नै बाजैनि बिसायाबो मार्टियार जाबाय नै आं जानालि लाफा खंगर गामियाव जोंहा एनडिएफबिनि मार्टियार फेमिलि न'खराव आं दंफैयो दिनै खबर लाफैदों बिथांमोना लिंहरदों रायज्लायनो सुखु दुखुनि एनडिएफबिनि केसफोरा मा जादों आरो बोरै जानानै दङ बेखौ मोन्थिनो हास्थायदों आङो बिथांमोननो फोरमायदों जे थांनाय बोसोरनि जुननि 12 तारिखनो बिथांमोना मोनसे जुथुमा लिंनानै रायज्लायदोंमोन होननानै आं खोन्थादों जे प्रमद बर' बिथां इउजि ब्रह्म बिथांमोना बे मिटिङाव दङमोन होनना आं बिथांमोननो खोन्थादों बिथांमोना एनआइए कर्टआव बा एनआइए उकिलफोरनो मोनसे लेखा हरनो गोनांमोन केस उइथड्रलनि खोथा जोबनाय सिरियाव बिथांमोना लिरदोंमोन बेखौ दासिम हरदोंना हराखै आं बेखौ मिथिया हरदोंब्ला रायजोनो होनांगौ होननानै आं बुंदों आरो आसा खालामदों जुदि गमामायैनो गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला मावथों आरो जा नोंसोरथ' जेबो मोनाखैना जा मोनाखै नै एक्स एनडिएफबि बिथा हारिनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै जेबो मोनाखै बेखौनो खावलायदों प्रमद बर' सार बिथांखौ बिथांमोननि बिमा बुरिखौ नायनानै न'खरखौ नायनानै जा मोननांगौ बे न'खराव नोंथांमोना होफैदो रायजोआ खुसि मोनगोन न'खरा थांनानै थागोन नङा होमबा न'खरा थांना थागोन आरो जेबोथ' गैला न'खरा नै सिलिंखार जाजोब्बाय न' मोजां गंसे गैया दा बिनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ पावाराव जाया दङ आं बेखौ खावलायनोल'सो हागोन गोसोखांफ्लाय होनो हागोन नैबे बिमा बुरैखौ दिन्थिनोल' हागोन नोंथांमोना अननानै बिथांमोननि मोननांखौ होदो बाजैयाबोथ' बिसाय गैला बिथाङाबो नै बाजैनि बिसायाबो मार्टियार जाबाय बिथांमोननि मोननांगौखौ 8 मासल' जाखादोंमोन 8 मासल' जादों होनना बुंदों माने बिनि बिसाया दिनै आरो बे गैला बे गासैबो गावनि थाखायल' नङा हारिनि थाखायनो नांदोंमोन बेनिखायनो सरकारा जा होगोन होननानै प्रमिस खालामदोंमोन होगोन होननानै थांखि लादोंमोन बेखौ जेन बिमा बिसोरनि बिफा बिसोरनि बिसि बिसोरनि गथ' गथायफोरखौ नायनानै जेन होयो बिटिसिआवथ' गोबां फैसा दङ दासिमबो खमसे खम 100 crore गोजौआव फैसा दङ नाथाय बेफोर फैसाखौ बबेयाव बाहायदों आं मिथिया मिथिबाय बिनिखायनो जा फैसा दङ दुखिया न'खरफोरनो होदो गुबुनाव हरा लाखिनो गावनि बिमा बुरै बिबाजै बुरै बिफा बुरै गथ' बेफोरखौ नायनो थाखाय आं प्रमद बर' गभर्नमेन्टखौ खावलायहरदों गोजोन्थों।